Iya, sekarang habang nang lebar le. Di fakla gue dari nolong lagi bro. Fakla berai, umur hangku bro. Umur sama deng bro. Berai. Umur sama deng nih. Tahu rasa bro. Sudah beli. Kalau sesnya lah tapi nyama. Salah. Iya, pingsan nengcu. Iya, siapa nang lah sebanyak lagi. Nang lah sih tadi dulu pinci. Iya, mana lebih ya? Aku orang lebih ta. Iya. Hei, gorom saya mati udah. Mada mading. Bathraफोरखौ मानो मोजां खिथाया? मोजाङै थब्लं बुंना हो. बे सियारफोरालाय माथो जादों? बोरायालाय मा खिमोनां जादों? सिलायना नामा ब्रा? बेफोरखौ बाद दोनथ'. बाथ्राया मा बेखौल' खिथागो. माथो? दासो लाइनाव फैदों दा. आं सुवानि आं गस्ला लंपेन्ट नांगौलै. सोरनो मा नोंफाया खिथानाय? आमथिसुवायाव गस्ला लंपेन्ट गानो? नोंमायाथ' खिन्थायाखैलै, नाथाय नोंफाया खिन्थादों. फिथाइ सामथाइ जानांगौ जाम्बा फिथाइ सामथाइ. ओमफ्राय नोंहा आमथिसुवाया जानो फिथाइ सामथाइनि दंफां दंजायो? है जाम्बा खावना जाहोलै नै बिसिनाव मेरला बिफां दं जाम्बा. नोङो आंहा लोगोनि हाबा जाहैनांगौ गस्ला लंपेन्ट नांथारगौ. सोर खिन्थानाय? दाबायदि बोथोराव हाबा जाबावो? दानि जुगाव हाबा जानाया बोथोर थाबावो नामा? ए नोंखौ बेथा उल्थालै नैलै बारबा दानो. है र' सोरफोरालाय मा गोलै जाजोबखोब्रा? जोंसो नांलायदों ना फैनानै मा बेयाव खिथाव हरनांदों दावराव खालामदों। औ हामालाय माहाजोनबाबो बिदि हामा नोंसोर गिदिर मानसियानो नांलायबाय थायोबालाय बिफा फिसाला उननि जाखांफुनाय गथ'फोरखौलाय मा फोरोंनो सानदों? औ नोंनाथ' नंगौ मेब्ला नोंसोर आमथिसुवायावनो नांलायबाय थायोबा मालायफोरा जमा लोगो नांना थाइजौ खान्थाल जागासिनो दं। ओइ बबेयावब्रा? थौ जोंहा जाहैनोसै। थौ बिदिबालाय थाब फै आरो खिया मोनामारबायथ' दुगैनोसै जाला। ओइ र' ओइ माबा जालाखौ उनाव माबा सनानि खान्थाल दंनो। होमबालाय खावनोसै बेखौनो। ओइ नों मानसिनि खोमाखौ जादों। ini kantorlah. Sana malah. Masih lupa lagi masang naik makan dulu. Jauh lagi ganti saja naya mazang senulang baya. Kamu gali asin. Tuh hanya sih song. Kamu siap. Ini masih naik rantai. Angkat keliru. Oh, sagan. Sebenarnya kan. Ang jawai na nay jauh lagi ganti saja naya mazang senulang baya. Malah kita sih aja sih. Jalan, mungkin istilah kurang aja kan mas. Video.
Sampai jangan pula. मा गोसोम सोम दं बे दंफांसोलाय मानसिनो मोख्रा जाखोब्रा मा दंफांसो मान्दा बायदि गाखोना थाखो खाथियाव थांनानै नायथारनांगौ साला माथो बेलाय जों गाबोन मेयोब्लासो मा हान्दों बेलाय साला बे आंनि सनानि खान्थालखौ मा खालामदों बोरैखौ थख'ना बोरै थख'ना बोरै Oi, ro, enkarkan ro. Karena apa? Alah berani suaranya kental Thailand lo pun sana fede iseri, kau nih fede. Iseri gue baru munbak, kanan ini